Borok kanai bangle. File deh. Besar kanai teh video kayak mana? जों tabuk थांनाय दङ थांनाय 12 तारिख थांनाय 12 तारिख 3 मास 2022 नि सालमारियाव तिप्रा मथानि लुवा जिमुं बाय कायसा आगरतला आस्तबल थंखलानि नखलाव कायसा आजागाव दनसाबाव थांमानि मालखुं मथरै बिनि निजिनि सागनि मालखुं बायनो मुंदै बिनि ताखुं मजेस देब्रमा बिनि कामिंका हेजामारा आमचाय कामुकसरा बिनि कामिं टिके तामहि हिजाब कामुकसरा आमचानि न बुंमाय दंहा गाय जों दाबो आजागाव जे आमफ्रा आमचायनि अरनि कायसा मटर स्टेन्डनि बुंनि मारुति मारुति तिप्रासा मारुति जे कमिटि थानसा बदल दाबो थांलाय दंबो आरो दाखु मजेसनि नुखुंखौ सुबानानि बागै ओंखाय